तो व्यूवर्स कैसे हैं आप लोग, उम्मीद करता हूँ आप सब ठीक होंगे और आप सभी का वेलकम है आज की इस रिएक्शन वीडियो में। और आज की हम लोग इस वीडियो में जिस वीडियो पे रिएक्ट करेंगे वो है बोडो म्यूज़िक और उसका टाइटल क्या है, उसका टाइटल है मेगन नी नामजार आरबी फिल्म प्रोडक्शन 4K ऑफिशियल म्यूज़िक FT बिबेक गेरिया पता नहीं यार, अगर मैं गलत प्रोनाउंस कर रहा हूँ तो उसके लिए आई एम रियली सॉरी। और ये है आज का सॉन्ग जिसका टाइटल था, जिस पे हम लोग रिएक्ट करेंगे। और वीडियो शुरू करने से पहले आपसे रिक्वेस्ट है कि अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ कर लें ताकि लेटेस्ट वीडियोज़ आपको टाइमली मिलती रहें। तो चलिए वीडियो को शुरू कर लेते हैं। चार्ली चैपलिन की तरह स्टाइल है भागने का। अब कुछ ठीक है। मेगननि नोजोरा सिमा गैया, आंनि गोसोनि बेरामा मेंनाय गैया। Amazing. मेगननि नोजोरा सिमा गैया, आंनि गोरबोनि लुबैनाय ब्रेक गैया। जेथिं साफा नुयो बेथिंनो गोसोआ आंनि बिरदालाङो। खिबु खिबुसो लांना मोनहोयो न'खराव थंब्ले। ओइ लोगोफोर, खोमसि खोमला गादाव गासिब्लाबो खोरखि गब्लंजों नायहाबना फैथारो। Nice. बेसे नायनो सिखोला, सानथ्र'थारनो हाथारला। सासे बारब्ला गुबुन सासे फैबोला जायो आंनि गोसो फागोला। टाउन थांबोलाबो समायना, बाजार बेरायब्लाबो समायना। लाबो समायना, बाजार बेरायब्लाबो समायना। स्कुल कलेजावबो समायना, आलासि जाफैग्रायाबो समायना। सिमांपुरियावबो समायना रमायना, सिख्लाफोरजों गेलेबाय दंसै आं। मेगननि नोजोरा सिमा गैया, आंनि गोसोनि बेरामा मेंनाय गैया। मेगननि नोजोरा सिमा गैया, आंनि गोरबोनि लुबैनाय प्रेम गैया। और इस बॉय की यार एक्टिंग काफी बढ़िया है वैसे। आंनि जोंहानाव मिटिं खुंदों। लामा सामाफ्राव साब्रै साबाखौ आइ लाभ इउ बुंफ्लांनाय। थुबुर जादों जोंनाव मानसिफोर थुबुर जादों। सब गलाफोराव सोरनिबा फिसाइजों बुजाना हरजानाय। मिटिं खुंदों आंनि जोंहानाव मिटिं खुंदों। लामा सामाफ्राव साब्रै साबाखौ आइ लाभ इउ बुंफ्लांनाय। थुबुर जादों जोंनाव मानसिफोर थुबुर जादों। सब गलाफोराव सोरनिबा फिसाइजों बुजाना हरजानाय। नाथाय आंनि गोदावनाय गोसोआ मिटिङाव फैनाय आदानि बाजैखौ आखायाव हमफ्लांबाय। लावदांगि बाजैनि आथिं गुफुरनि सानजा सेन्देलनि लिरनाय नाम्बारा मोखाङाव सिथाबबाय। आंनाव स्नि लिरनाय नाम्बारा मोखाङाव सिथाबबाय। मेगननि नोजोरा सिमा गैया, आंनि गोसोनि बेरामा मेंनाय गैया। मेगननि नोजोरा सिमा गैया, आंनि गोरबोनि लुबैनाय ब्रेक गैया। जेथिं साफा नुयो बेथिंनो गोसोआ आंनि बिरदालाङो। खिबु खिबुसो लांना मोनहोयो न'खराव थंब्लेट। ओइ लोगोफोर, खोमसि खोमला गादाव गासिब्लाबो खोरखि गब्लंजों नायहाबना फैथारो। मेगननि नोजोरा सिमा गैया, आंनि गोसोनि बेरामा मेंनाय गैया। मेगननि नोजोरा सिमा गैया, आंनि गोरबोनि लुबैनाय ब्रेक गैया। तो सॉन्ग ख़त्म हो चुका है और यार बहुत ही फ़नी, बहुत ही अमेजिंग सॉन्ग था। और लड़का वैसे उसकी एक्टिंग बहुत ही कमाल की थी यार, लेकिन पता नहीं क्यों फिर भी उसकी पिटाई हो जाती है।
लेकिन ओवरऑल बहुत ही अमेजिंग सॉन्ग था यार, मुझे बहुत अच्छी लगी ये वीडियो आज की। आपको कैसे लगी कमेंट सेक्शन में ज़रूर बताइएगा। अगर आपको वीडियो अच्छी लगे तो यार वीडियो को लाइक करना मत भूलिएगा, इससे मुझे और मोटिवेशन मिलती है और आप क्या कह सकते हैं। और अगर आप लोग नए हैं इस चैनल पे तो यार प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब करना मत भूलिए, ताकि लेटेस्ट वीडियोस भी आपको ऐसे ही मिलती रहें। तो बहुत जल्द मिलते हैं नेक्स्ट रिएक्शन वीडियो में, तब तक अपना बहुत सारा ख्याल रखें और देखते रहें MK रिएक्शंस।